UPPL हानजाया इलेक्शनखौ सानफ्रोमबो फावसायजानो लुबैदों। इलेक्शनाव बिथांमोना फेस खालामनो थाखायनो दिनैनि तारिखाव साहस गैया आरो जेब्ला BJPआ भारतीय जनता पार्टी BJP हानजाया जेब्ला UPPL खौ सापर्ट खालामा, UPPL जों एलायन्स खालामा, UPPL नो अक्सिजेन होआ, UPPL खौ मरेल सापर्ट खालामा बा माने बेकिं खालामा, अब्ला UPPL आ दिनैनि तारिखाव हारसिङै इलेक्शन गेलेनो हानायनि कुनु परिबेस गैया। बिथांमोना थांनाय 5 बोसोराव रायजो राजाफोरनो जाबायदि खोथा होदोंमोन, जाबायदि बिथांमोना गेरेन्टि होदोंमोन सेंग्रा सिख्लाफोरनि एमप्लयमेन्टनि जेंना, वुमेनफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ 75,000 होगोन होननानै बुंनाय खोथा, माने जोंनि खेथि मावना जानाय VCDC वाइसआव गंनै ट्रेक्टर होगोन होनना बुंनाय, डिजिटेल भिलेज खालामगोन होननाय बाथ्रा। दा बेबायदि गासैबो बिथिङाव बिथांमोना फेल जानायनि थाखाय रायजोनि खाथियाव मा इस्युखौ लानानै थांगोन आरो मा खोथा बुंनानै जों इलेक्शन देरहागोन, बिथांमोना जेबो इस्यु नागिरनानै मोनासै। गावसोर माने खोथा होनाय बायदि भिजन डकुमेन्टआव माने 60टा समस्ति खालामगोन होननाय बेबो फेल जाबाय। उदालगुरिनि सानजाहा सिमा बारायगोन, सनितपुर बिश्वनाथआ दाजाबगोन, बेबो माने फेल जाबाय। दा बिथांमोनखौ नायदों जोङो UPPL आ सरकार दाखांनायनि उनाव जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा 1 बोसोराव माने बोसोरफ्रोमबो एनुवेल बाजेटआ माने 200 कौटि सानफ्रोमबो खम जागासिनो दङ। जोङो बिराद गिदिर मोनसे लस जागासिनो दङ प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि गेजेरजों। मानोना बिथांमोना 10% इंक्रिमेन्ट खालामनानै पपुलेशन पेटार्ना जिहेतु बोसोरै बांबाय थायो, बे हिसाबै जोंना बाजेटआ देग्लाय मार्चआव जानो गोनां जि बाजेट एनुवेल बाजेट बियो देग्लाय 1000 कौटि जाफैनांसिगौमोन। दा खिन्थु बेखौ खमायनानै 803 कौटियावसो माने जानो थाखायसो 2025 आरो 26 जि माने एनुवेल बाजेट। दा बेखौ नायबा जोंहा माने BTC ओनसोला जोबोद लस जागासिनो दङ। बिथांमोना माखासे फाइनान्सियेल पलिसिनि सायाव हयथ' नलेज गैया खोमा, दा बेनिखायनो बेबायदि गोबां लस जानाय नुदों। दाख्लैबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो 125.66 crore माने जोंनि बाजेटखौ माने खमायनानै हरदों। दा बियो जोंनि थाखाय माने लस जादों। जोंनि BTC आ जाबायदि डेभेलप जानांगौमोन जायाखिसै। बिथांमोना माने इउनिभार्सिटि बानायगोन होनदोंमोन, भैरबकुंड ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायनायनि खोथा बुंदोंमोन। नोंथांमोननि बाक्सा जिल्लायाव एग्रिकालचार इउनिभार्सिटि, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल माने नवोदय स्कुल माने लाबोगोन होननानै बुंदोंमोन। दा बेबो फेल जाजोब्बाय। स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ बिथांमोना लाबोनो हायासै। एग्रिकालचार इउनिभार्सिटि, स्पर्ट्स इउनिभार्सिटि नेरिम, नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स चिरां जिल्लायाव खालामगोन होननानै बुंदोंमोन। दा बेफोर गासिबो दिनै फेल जाबाय आरो बिथांमोना दिनै रायजोनि खाथियाव थांनानै खोथा बुंनो थाखाय जेबो इस्यु गैया आरो बिथांमोना बेनिखायनो इलेक्शन गेलेनो थाखाय साहस खालामाखै होनना जों मिथिदों आरोखि।